실로시 대하바브 쇼르하르다그 너 말로직 빌레 유피필리네 타프라 키스미스 자즈난거 아코레 주디 비치야 에코니 도파프라 마우풍자야ब्ला आङो बुंदों आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारखौ आं नोंनि सिथ्लायाव सुइसाइड जाफैगोन होननानै मा स्पिच मा भाषण लाखिनाय जाखो बेलाय मिडियायाव ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बिदि जायो नामा बे थख्राया होनब्ला सोरना ओरैहाय खरला दंबा नोंसिनि इउ पिपलनि नेताफ्रा इंलिशखौ मोनथाम साइज बे ब्रिटिश इंलिश आमेरिकान एक्सेन्ट होनायथोंसाय Kismis. First of all, you have to learn how to keep peace in front of public. You people leaders. Promote बर' सारा मा होनखो बै समाव बिटिआर गरम एग्रिमेन्ट जाब्ला पिस एकर्ड जाबा मा होनदों थाल दं आखरे जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला आङो बुंदों आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारखौ आं नोंनि सिथ्लायाव सुइसाइड जाफैगोन होननानै मा स्पिच मा भाषण लाखिनाय जाखो बेलाय मिडियायाव ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बिदि जायो नामा माबा मोनसे बेखौलाय जोङो जोंनि शर्ट फिल्मनि डायलगफ्रावसो होयोना बे थख्राया होनब्ला सोरना ओरैहाय खरला खुलुमबाय बयखौबो ladies and gentlemen this is practical बसुमतारी गोबाङा उल्थां फाल्थां प्रेक्टिकेल बसुमतारीनि खोथाखौ रायलायगासिनो बांसिनानो बुंदों बेहा खि गैला बिराद गाज्रि राव बे खि गैला सोदोबा हामा बिदि बुंनो आङो बैसागु प्रग्राम फुजा प्रग्राम बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्रामफ्राव प्रग्राम गायनोमोन लागि दामोन आंहा बेजों खुनु खोथा गैला मानोना गान खननाय एक्टिं खालामनाय बिदि शर्ट फिल्मनि स्क्रिप्ट लिरनाय डाइरेक्शन खालामनाया आंनि जिउनि आसल थांखि नङा आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायबाय Okay, I have informed you all today at this very moment. My dream is not that. Okay? बुजिबाय रायजोफोर सिगां माने कलेज फरायब्ला कलेज इउनिभारसिटिफ्राव बे माने कम्पिटिशन जायोमोन गान खननायनि आरो गोबांथार डिबेट कम्पिटिशन बेफोराव आं गोगोम बाहागो लायोमोन आरोखि आंनाव गोबांथार डिबेट कम्पिटिशनाव देरहानाय प्राइजफोर दङ गान खननायावबो बे फक सङाव एफा एनै देरहानाय दङ नैबेफोराव बाहागो लानायानो आंना सर' जाना थादों आरोखि बै स्पिच होनायनो माबा डिबेट खालामनायनो माबा गान खननाया बे आंनि मोनसे हेबिटसो दा आरोखि आंहा सिगांनिफ्रायनो सर' दंखायो बुंनाय खननाय अके दा नोंथांमोना बेखौनो आं फोरमायहरबाय आरोखि दिनै आंनि बे प्रेक्टिकेल बसुमतारी फेसबुक पेजजों आंखौ नोंथांमोना एथ' सिन्था खालामनांगौ दरखार गैया इउ पिपलनि नोंथांमोन सारमोन मेदाममोन प्रेक्टिकेला बैसागु प्रग्राम गानो मोनाबाबो रसा नाङा प्रेक्टिकेला खुनु फुजा प्रग्राम बबेबा एबसुनि प्रग्राम बबेबा पिकनिकनि प्रग्राम बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्राम गानो मोनाब्लाबो प्रेक्टिकेला रसा नाङा प्रेक्टिकेल बसुमतारीया 2016-17-18 बे समावनो इउपिएससिनि प्रिपारेसन खालामनाय मानसि 15 निफ्रायनो एसे जादों 16-17 बिराद खालामदोंमोन नाथाय गोबांथार सिभिल सार्भिस मावग्राफ्राबो जोबनायाव पलिटिक्सआवसो जइन जाफैयो बेखौ नुबाय थानायखाय आंनि गोसोआ बायदों होमब्लाथ' डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानायानो मोजां एथ' खस्थ' फरायनानै एथ' खस्थ' खालामनानै जुदि उनाव पास जाखांनानै साख्रि आईएएस आईपीएस माबा
गिदिर गिदिर अफिसारफ्रानो पलिटिक्सआव जइन जाफैफिननाय गोबां रेकर्ड माबा दङ बेफोरखौ आं नुनानै आंना डाइरेक्ट पलिटिक्स हाजार नांलाय खमलाय जा बुलाय सोलाय जा गुन्थुङानो खहे जा बा खावलायानो दोला बा खर'आनो बुदला जा पलिटिक्सनिफ्राय थावसिन ओंखाम बे दुनियाव गैया ओंखायनो नुवाखै मालाय दलि बिदा बिटिआरआ ओरैबादि इडिट खालामबाय थाबाय आंखौ मोख्रानि खर'खौ बोखारनानै आंनि खर'खौ लागायबाय आंनि खर'खौ नैबाव ओरै थाखा थिंख्लि दैहु थिंख्लि गानाय बायदि ओरै होबाय आरे भाई दलि बिदा बिटिआर इउपिपिएलआव बिराद गोरों गोरों गोजामात ना पिएइचडि एमए एमफिल एमएससि एमए ओमफ्राय एमएसडब्लिउ बिराद गोरों गोरों गोजाखाय माने जोंना खर'आ ओरै जाथारला आरोखि बिदि जाहैबाय थारमाने माने खर'आ ओरै आंना ओरै गैयानो ओरै दाखालि मोनबा भाषानि डिबेट खालामहरबाय आङो बबे खर'जोंथो डिबेट खालामहरखो आंलाय बे राभानि सान्थालिनि नेपालिनि आसामिसनि इंलिशनि मोनबा होबाय आं आरो मोनबा होबावाखैसो बेंगलि राजबंशी मुस्लिम दमदमबा नोंसिनि इउपिपिएल लिडारफ्रा 10टा भाषा रायलायनानै देखायथोंसै नायनां दे आं 10टा भाषा हायो रायलायनो एसे इंलिशजों बर'जोंखौ बांसिन हायो आरोखि बर'आथ' ना मादार लेंगुवेज जाहैबाय इंलिशखौबो मोनथाम साइजनि रायलायनो हायो आं दलि बिदा बिटिआर इउपिपिएलनि सापर्टार नोंथां इन्डियान इंलिश ब्रिटिश इंलिशखौबो एसे रोंगौ आं बिनि उनाव आमेरिकान एक्सेन्ट आमेरिकान इंलिशखौबो एसे रोंगौ आं दमदमबा नोंसिनि इउपिपिएलनि नेताफ्रा इंलिशखौ मोनथाम साइज बे ब्रिटिश इंलिश आमेरिकान एक्सेन्ट होनायथोंसाय आंखौसो ओरै खर'खौ बोरलानानै जेबो गैया होनदों नोङो नोंसिनि इउपिपिएलनि नेताफ्रा मा रोखोम स्पिचआव खोथाखौ बुंनांगौ पाब्लिकनि सिगाङाव बेखौनो रोङा बे आबसु दिमाननि नो बडलेण्ड नो रेस्ट नो बडलेण्ड नो रेस्ट रान देंगे लाट्रास लेंगे डु अर डाइ नैबे साइसैसो लेक्सार होयो पलिटिक्सआव बिदि जायो नामा पलिटिक्सआव बिदि जायो बिदि जाया प्रमद बर' सारा मा होनखो बै समाव बिटिआर गरम गरम एग्रिमेन्ट जाब्ला पिस एकर्ड जाबा मा होनदों थाल दं आखरे जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला आङो बुंदों आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारखौ आं नोंनि सिथ्लायाव सुइसाइड जाफैगोन होननानै मा स्पिच मा भाषण लाखिनाय जाखो बेलाय मिडियायाव ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बिदि जायो नामा माबा मोनसे बेखौलाय जोङो जोंनि सर्ट फिल्मनि डायलगफ्रावसो होयोना बे थख्राया होमब्ला सोरना ओरैहाय गरला बिदि जाबाय बबे दफाया दा मावफुंजाखो आसल दफाफ्रानो मावफुंजानांगौ दङ बाखि थाबाय होननानै जोंना मिस्टार दिपेन बर' सारानो बुंबाय थांनाय मासाव ससियेल मिडियायाव जों मावफुंजायाबा धरना होबावगोनलायनो दासो 5 बोसोर उन्दुना थानानै हेलौ इउपिपिएल सापर्टार नोंथांमोन स्पिचआ बिदि जायो मा लजिकजों होनखो बेखौ जोङो जोंनि सर्ट फिल्मनि गान आवलाफ्रासो बाहायोना बिदिखौलाय बबे दफाफ्रा मावफुंजाखो बहाथो बड'फा उपेन्द्रनाथ नेशनेल इउनिभारसिटिया बरमायाव जानो गोना बबावथो रेल फेक्टरिया बबाव एनआइटिया बहा खालामखो बबाव स्कुल जे प्रभिन्सियेलाइजनि दफा दंमोन बबे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामखो हेलौ मिस्टार प्रमद बर' सार बिदि थगायो मानसिखौ खुनु बानबुंथायानो थिग नङा
에케바레 마르큼 스피스 락시난고 비니 구누 타고 올라야. First of all, you have to learn how to keep peace in front of public. You people, leaders. Learn in a good manner. This is practical Busumatri. I wanna promulgate this. 앙나서 토크라야 칼리니. 비디노가 아래 탄나이 것으로 BTC 일렉션이 시간 맞아든. 오리하이 doktor हेमेन्ट विश्वेश्वरमा सार्जेन्टो खेल लाजाया जाबाय दिल्लीयाव आबसुनि नेताफोर दिपेन बर' सार खोरोमदाव औवारि सार खनेन्द्र बसुमतारी सारखौ जोंना प्रमद बर' सारा लांफायै नरेन्द्र मदिखौ लोगो हमैलाय अमित शाहखौ लोगो हमैलाय एखेबारे जेरैखिया जों सरखार दानांगौ जेरैखिया जों सरखार दानांगौ बा बिबार नैसिनि गिदिर बिबार प्लास्टिकनि बिबार लायै मान बावैबाय थादों बिसोरबा नरेन्द्र मदि सार अमित शाह साराबा मा होनहरबाय बेबा बेखौनो लानानै जोंना राजु कुमार नार्जारी सार दाङ'रियाया ओरैबायदि होनबाय स्पिचआव जों मोनसेल' सिट देरहाबाबो सरखार दागोन मा लजिक बेलाय बबे दुनियाव मोनसेल' सिट देरहानानै सरखार दानो हाफेरखो बिदि जायो स्पिचआ बे स्पिच जादों बे मोनसे पाब्लिक गेदारिंआव बुंजाग्रा राव नामा बेखौलाय जोङो जोंनि शर्ट फिल्मनि आलबां जालबां कमेडि साइसआवसो बुङोना बेफोर बुंजायो नामा मोनसेल' इउपिपिएलआ मोनसेल' एमसिएलए सिट देरहाबाबो जेबो नङा जोङो मोनसेल' देरहाबाबो सरखार दागोन बा मा राव बेलाय बे मोनसे भाषण जादों बे मोनसे स्पिच नामा what kind of speech is this बे खोथा जादों नामा आरो गान दिहुनबावबाय जोंना राजु कुमार नार्जारी दाङ'रियाया मोनसे गान दिहुनदों आं खननि ओइबार खेला जागोन बे खेलायाव राजु नार्जारीया देरहागोन बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन बिदि जायो गाना ओइबार खेला जागोननो बे खेलायाव राजु नार्जारीया देरहागोन बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन नै जोबनायाव गाम्बारि रेजेक थप्थानि बाख्ला गुगानाय बायदि जलदब मा स्पिच जाखो बे मा स्पिच जाखो ओंखायनो आं बुंदों दिनै नैबे थख्राया नोंसिनि इउपिपिएलनि सापर्टार आरो इउपिपिएलनि लिडारफ्रासो थिक खालामनांगौ किसमिस जा किसमिस हारसाफ्रा बेंगलि राजबंशी बाङालि आसामिस मारवारि बिहारि बिसोर किसमिस जायो किसमिस माने राइजिन बै ड्राई किसमिसा बिसोरो हारसाफ्रा मा खालामो लाब्रायावबो जायो दालियावबो जायो ओरैनोबो जायो प्रसादावबो जायो प्रसाद जे फुजायाव होयोना किसमिसखौ बे किसमिसाव मोनसे पावार दं गोसोखांनो हानाय सानखांनो हानाय सानबोलावरिखौ बाराय होयो आरोखि बे किसमिसा बेखायनो हारसाफ्रा बे किसमिस राइजिन बेखौ जायो इउपिपिएलनि नेताफ्रा किसमिस जाजोबनांगौ दले बिदा बिटिया नोंथांमोन नोंसिनि जेसेबांनाखि इउपिपिएलनि आईटी सेलफोर दङ गासिबो किसमिस जानांगौ किसमिसा देहाखौबो स्ट्रं लाखियो नैबे सोरलाब सोरथाब मोदोम फिसा जानो हागौ आंनि देहाया बिराद स्ट्रं सिङाव थाल दं आंनि ब्रेनाल' स्ट्रं नङा देहायाबो सिङाव इन्जिननिफ्राय लानानै गासिबो स्ट्रं एभरिथिं इज ओके पारफेक्ट